प्रमद बर' बिथांखौ जायखिया जिखि एलिगेसन लाबोआ मानो प्रमद बर' बिथाङा थांनाय बोसोरबायाव जिबायदि खामानि मावबाय बियो सोरनिबा बुंनायनिया बियो नोङो मोस्रोमफोर बायदिल' जादों जोबोद फेरलेबसे नेहाद बियो खारन UPPLआ जोंनि पार्टिखौ जों बोरैहाय लांगोन सोरखौ माब्ला बहा बसायगोन बे जोंनिसो डिसिसन सोरबाया बुंनो मोननायनि मा मोन्थाय दं फालाय देरहागोनखौथ' एकदम 100% बेयाव नुबाय मानोना गुबैयै बेयाव BJPनि बिजाथि भिक्टर कुमार दास आरो जोंहा पबित्र बर' UPPLनि बे सानैनि गेजेरावनो निश्चय कन्टेस्टआ जागोन खिन्थु भिक्टर दास बिथाङा आर'नाइखौ लानानै गाम'साखौ लानानै जिखिनि बाथ्राफोर बुंबाय दौलेंनि बाथ्रा बुंबाय बेखौ लानानै दिनै बयबो दिनैहाय बिथांनि प्रति जिखिनि रेसपेक्ट जिखिनि सन्मान दंमोन बे जिनिसा निस्सय गैलिया दिनै जोंनि परम्पराखौ नोङो अपमान खालामनाय जादों जातीय स्वाभिमाननि माने स्वाभिमानाव आघात खालामनाय जादों बेखौ लानानै समस्तिबासिफ्रा दिनै बिथांखौ नागारदों बेनिखायनो पबित्र बर' बिथाङा थांनाय समाव MCLA मोनबो आरो नैबे गरेस्वर बियाबनि बिथाङा गोबां खामानिबो मावदों आरो बेयाव जोंहा प्रमद बर' बिथांनि जोंनि UPPLनि आफादगिरिया थांनाय 5 बोसोराव जेफोर बेयाव गोजोन थासारि लाबोबाय जोंनि गेजेराव अनलायनाय लाबोबाय जौगानाय लाबोबाय बेखौ लानानै दिनै रायजो राजाफ्रा पबित्र बर' बिथांनि फारसे दिनै नोजोर होदों आरो बिथांनि निस्सय हारि माहारि धोरोम बोरोन सायख'जासे निस्सय भट होगोन बेनिखायनो बे जोंहा 9 एप्रिलनि जि भटनि सान बे साना UPPLनि जागोन बे साना पबित्र बर'नि जागोन बेनो थांनाय बोसोरबानि जिखिनि जोंनि मावनाय जेराव 17 बोसोराव 17 बोसोराव गोजोन थासारि गैयामोन 17 बोसोराव जाख्ल'नाय दंमोन 17 बोसोराव मानसिफोरखौ दाबि धमखि खालामनाय जादोंमोन मानसिफ्रा गावनि जिउखौ लानानै गावनि सम्पतिखौ लानानै रैखाथि गैयै मोनसे थासारियाव दंमोन थांनाय बोसोरबायाव जिखिनि रैखाथि गोनां थासारि लाबोबाय बिनि सम्पतिनि सायाव बिनि जिउनि सायाव बेखौ लानानै मानसिफ्रा गोजोननाय फैदों आरो मोन 26 हारि माहारिफोरखौ सानख'नानै बिथांमोननि गुबै जेंनाखौ फोजोबनो थाखाय UPPL दोलोआ जिखिनि खामानि मावदोंमोन बिनि थाखाय दिनैहाय थांनाय बे 5-6 सानाव माने दानाव हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF सरकारा जिफोर गोरोन्थिफोर मावबाय थांनाय बोसोरबायाव जेरै सान्थिनि बिराद माने थासारियाव दंमोन बे 5-6 दानाव जिबादि मोनसे गिख्रंथाव मोनसे थासारि लानानै फैबाय जाथि माहारिनि गेजेराव दांगा हांगामा जाबाय जोंनि बिमाफ्रा एकदम लांदां अख्राङाव उदां अख्रांनि सिङाव हरथाम नोङो खुवा खुग्लुंनाय गुसु समाव बिथांमोना गोरलै गथ'खौ लानानै थानांदों रैखाथि गैयै मोनसे थासारियाव दा बेखौ लानानै दिनै हारि माहारि गासैबो रागा जोंजोबदों इन्टारनेट बन्द जागुलायनाय मोनसे थासारि फैबाय कारफिउ लगायलायनाय मोनसे थासारि फैबाय आर्मि पुलिस मिलिटारि आरो बेखौ नोङो डेप्लय खालामफिनलायनाय मोनसे थासारि फैबाय दा बेखौ लानानै दिनै हारि माहारि बे 26टा जाथि जनगोष्ठिया बेसोरखि NDAनो फैयाथों मानो मोनथाम बेयाव नोङो दोलो थायाथों मानो दिनै खिन्थु साधारन मानसिनिफ्राय लानानै दिनै बयबो जोंनि UPPLनि बिजाथिनि फारसे जाथि बोरोन सायख'वालासे दिनै बिथांमोनहा भट होगोन बे एकदम सैथो बाथ्रा आरो बेजों जों देरहागोन दालाफोरा निस्सय थांबाय UPPL दोलोआव बेयाव माबा मोनसे खहा जागोन बादि आं जेबो नुहुराखै जोङो मोजांसो मोनदों नोंथांमोना खबर लाबा मोनथिगोन बिथाङा 13 चिरां समस्तिनिफ्राय MCLA मोन बिनिफ्रायनो EM जादों जोंनि UPPLआव फैनानै बियो BPF हिसाबैसो देरहाखानायमोन जोंनाव फैनानै EM बिथांनो होनाय जादोंमोन खारन बिथाङा सुक्तिखारि दा दिनै बिथाङा सरकाराव गैया होननाय लोगो लोगोनो बियो नोङो बारस्लायलांबाय माने मा साननानै नायदो बिथांनि रेसपन्सिबिलिटिया माबादि बेखौ साननानै नायदो बेखायनो जों दा बुंदों मैया खबर लाबा मोनथिगोन बेंटल प्राइमारि आरो बेनि गावनि एकदम न'खरनि प्राइमारि बे जाहैबाय नोङो बामोनगाव प्राइमारि बे मोननै प्राइमारिया बिथाङा थांनायनि बिथाङा मैया मोनायाव बे प्राइमारिया जोबोद माने बम गावदों आरोखि जे गाज्रि थांगारबाय होननानै जेबो खहा जानायनि बाथ्रा गैया जोङो 10निफ्राय 12 एकदम खाथां जानानै दं
बिनिख्रुइ बांसिनबो मोननायनि निस्सय लामा दङ। प्रमद बर'नि नङा, बे थांखिया UPPLनि। बेयाव मानसिफोरखौ माने गुबुन फारसे डाइभार्ट खालामनो दिनैहाय नाजादों। प्रमद बर' बिथांखौ जायखिया जिखि एलिगेसन लाबोआ मानो, प्रमद बर' बिथाङा थांनाय बोसोरबायाव जिबायदि खामानि मावबाय, बियो सोरनिबा बुंनायनिया बियो नोङो मोस्रोमफोर बायदिल' जादों। जोबोद फेरलेबसे नेहाथ बियो। खारन UPPLआ जोंनि पार्टिखौ जों बोरैहाय लांगोन, सोरखौ माब्ला बहा बसायगोन, बे जोंनिसो डिसिसन। सोरबाया बुंनो मोननायनि मा मोन्थाय दं फालाय? आरो बेबायदिया बेनो फार्स्ट नामा? बेथ' नङा। दा नों नायदोसै NDA हिसाबैबो तामुलपुर समस्तियाव प्रमद बर'आ दिनै MCLA जानानै दं। बे समस्तियाव जोंहा एक्जिस्टिं MLA दंखायोमोन, जोंहा जलेन दैमारि। तत्सत्तेव दिनै सोरखौबा बेयाव MLA माने फसंफैनायाथ' बेथ' नोङो साननो गोनां बाथ्रामोन ना। थांनाय बोसोरबायाव जों एलायन्सआव दंमोन। बेखिनि माने मानसिफोरनि फारसे जिखिनि सोमोन्दो बा कार्टेसियाथ' थानांगौमोन, नाथाय बेखौ खालामालासिनो दिनै बाव सोरखौबा केन्डिडेट होफैनाय माने बिस्वजित दैमारिखौ केन्डिडेट होफैनाय माने मा? बेखौनो साननानै नायनायसै नोङो। आरो दिनै बिस्वजित दैमारि बिथाङाबो फैबाय। सिगाङाव नों बहामोन? गावनि समस्तिया बहामोन? बे गरेस्वराव दारायनांगौमोन। बिनि न'आथ' गरेस्वराव, नङा होमबा? गरेस्वराव गोलैबा गरेस्वराव दारायनांगौमोन बियो। नाथाय नोङो मानो तामुलपुराव बारलांखो फालाय? गावनि न'आव जे खामानि मावनांगौ, बयबो गावनि न'खौ अनसायो, गावनि न'खौ बोरै जौगाहोनो, गामिखौ बोरै जौगाहोनो, ओनसोलखौ बोरै जौगाहोनो, बिनि थाखाय सिन्था खालामो। खिन्थु दिनै बिथाङा समस्ति गारनानै बहाबा थांबाय। दा बेखायनो जायफोर प्रमद बर' बिथांखौ गादि लुबैसुलानि बाथ्रा बुंदों, बेयो एकदम माने सहायथाव बाथ्रा नङा बियो। बेखौ जोङो धिक्कार होयो, बेखौ जोङो सोंखारियो। प्रमद बर'आ UPPLनि सासे नेता। बियो जोंनि बर' समाजनि सासे मैखोम सुंथागिरि, मैखोम मददगिरि, जोंनि देशनि सासे नेता बियो। आसामनिल' नङा, बियो भारतबर्षनि सासे नेता। बेबायदि नेतानि सायाव सोरबाया बिदि एलिगेसन लाबोनाया बे मोनसे सानगोथे, गोजानखौ नुहुरै गावनिखौल' सानग्राफोरनिसो बाथ्रा बियो।